মই BPF দলৰ সংখ্যালঘু কোষৰ সম্পাদিকা হিচাপে 2018 চনত মই জইন কৰিছিলোঁ। নাই, ৰাজনীতিত বহুত দিব লগা আছে, বহুত কৰিব লগা আছে। प्रमोद बर তাৰ জ্বলন্ত উদাহৰণ। सोलायनायनि गोनांथार प्रमोद बर'नि सोरखार। 5 बोसोराव गासैबो हारि माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि लाबोगोन। 17 बोसोराव BPF आ थगायनायनि थाखाय जौगानाया जायाखै। नङाब्ला जौगानाया माब्लाबानो जाबायमोन। BTC बिसायख'थिनि थाखाय फोसावदिंनाय हाबाफारियाव बयबो राजखान्थि हानजाया मुखुब। UPPL, BPF, BJP, GSP बायदि बायदि राजखान्थि हानजाफोरा बियो बिखौ सोंखारिदों, बेयो बैखौ सोंखारिदों। रावबो ओरैनो जिरायना थायाखै। गणतन्त्रनि मोनसे गिदिरथार रंजाथाइ फोरबो बुंब्लाबो बारा बुंनाय जानाय नङा। 17 बोसोर हाग्रामा महिलारिया खुंथाय गोहोआव थानायनि उनावबो नांगौबादि जौगाथाय जायाखै होनना UPPLनि आफादगिरि प्रमोद बर'आ अजद खालामदों। BTR गोरोबथाखौनो गाहाय आयदा खालामना प्रमोद बर' दैदेननाय UPPL राजखान्थि हानजाया फोसावदिंनाय हाबाफारियाव मुखुब। दासान्दि UPPL राजखान्थि हानजाया फोसावदिंनाय हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजाफोरखौ बोनो हादों होनना सावरायज्लायदों। जायनि जाहोनाव गोबां गुबुन गुबुन राजखान्थि दैदेनगिरिफोरा UPPL आव जयेन जाफैदों होनना प्रमोद बर'आ दाबि खालामदों। 5 बोसोराव खुंथाय गोहो जोंनि हारि माहारिनि गेजेराव गाज्रि मोनलायनाय मानाय गासैनिबो जों सोलायनाय लाबोनो हागोन, बे रोखा। आरो गासैबो रोखोमनि जौगानायखौ लाबोनो हागोन, बेबो रोखा। दा दिनै 17 बोसोराव बिथांमोना खामानि मावैखाय थगायनायखायसो जौगानाया जायाखै। थगायालासिनो मावनायमोनब्ला मालाबानो जौगानाया फैसिगोन। बेनि मोनसे बिदिन्थि महरै थांनाय 13 नभेम्बर खालि BPFनि माइनरिटी वुमेन सेलनि नेहाथारि डक्टर हासने आरा बेगमआ UPPL आव जयेन जाफैदों। দুৰ্নীতি, ভ্ৰষ্টাচাৰ, ধ্বংসলীলা অৱসান ঘটাই আজি যি পৰিৱৰ্তনৰ জোৱাৰ সমগ্ৰ BTR অঞ্চলত আজি হৈছে, সেই তাৰ পৰিৱৰ্তনৰ জোৱাৰত নিজকে এজনী সদস্য হিচাপে অংশীদাৰ কৰিবলৈ ওলাই আহিছোঁ। কাৰণ আজি সকলোফালে পৰিৱৰ্তনৰ জোৱাৰ। আমাক লাগে পৰিৱৰ্তন, আৰু আমাক লাগে যি দুৰ্নীতি আৰু ভ্ৰষ্টাচাৰৰ যোগেদি আজি 17 বছৰে আমাক যি দমন কৰি তাৰ নীতি, সেই দমন নীতিৰ পৰা আমি নিজকে আফৰাই এটা ৰাজনৈতিক দলৰ জৰিয়তে আমাৰ নিজৰ অধিকাৰ সাব্যস্ত কৰিবলৈ আমি আজি ওলাই আহিছোঁ। মই BPF দলৰ সংখ্যালঘু কোষৰ সম্পাদিকা হিচাপে 2018 চনত মই জইন কৰিছিলোঁ। ইয়াৰ পূৰ্বেও মই ৰিলিজিয়াছ মাইনৰিটি ওমেন কাউন্সিলৰ সাধাৰণ সম্পাদিকা হিচাপে 10 বছৰ কাৰ্যকাল কৰিছিলোঁ। সেইটো সময়তো মই BPF দলৰ লগত ওতঃপ্ৰোতভাৱে সম্পৰ্ক ৰাখিছিলোঁ। কিন্তু BPF দলৰ আজি কিছু বছৰৰ পৰা চলা দমন নীতি আৰু নতুন কোনো পৰিকল্পনা নোহোৱা একঘেয়ামী কেৱল মাত্ৰ ৰাইজক শোষণ আৰু বঞ্চনা কৰাৰ যি নীতি, তাত কেতিয়াবা খুব নিজৰ মনটোক কেতিয়াবা খুব প্ৰেছাৰত ৰাখি পেলাই কাম কৰা যেন অনুভৱ কৰিছিলোঁ। फैजों बिथांनि खुगानिफ्राय खोनासंनि UPPL आव जयेन जाफैनायनि जाहोनखौ।